गिबियावनो मिडिया पार्सन नोंथांमोनखौ बरायबाय। जों मिथिगौ दिनै जोंनि बिटिआर खुंथायनि जिथु मानव गेदेर जा EM रन्जित बसुमतारी बिथाङा जोंनि बे दै गुदुं आरो दलपानि एरियानि जिथु थासारि बेखौ बिथाङा फैनानै नुफैदों। बेखायनो जों दिनै जेब्लाबो बरायो आरो जों हांख्रायो बिथांमोना दिनै जोंनि बे ओनसोलनि जिथु थासारि जेरै लामानि जेंना, जेरै लामानि जेंना होनबा जों बुजियो जेरै फरायसालियाव थांनो गथ'फ्रा दिनै गोबां जेंना दंमोन आरो जों लोमजा साजा जाबा जों एम्बुलेन्स गारि लांनो लाबोनो बिराद जेंना दंमोन आरो जों बोराय बुरै जेनेबा हाट बाजार बिजनेस खालामो दिनै जोंहा जेंना दंमोन। दा बेफोर जेंनाखौ जोंहा जोंनि बिटिआरनिनो जोंहा मानव गेदेर EM रन्जित सारआ गासैबो बिथिंखौ बुजिनानै दिनै जोंनि बे दै गुदुं आरो सेलेखा एरिया ओनसोलाव सेन्ट ग्रेभेल होनानै जोंखौ जितु रायजो राजाखौ मोजां हाबाफारियाव लाबोदों। जों जोबोद गोजोननाय दं। जों आसा फारियो फैगौ समफ्रावबो जोंनि जे बिटिआर गभर्नमेन्टनि जितु मावगिरि मानव गेदेर जा प्रमद बर' सार आरो बेजों लोगोसे गासैबो मावसोम बिथांमोनहा जोंनि बे ओनसोलखौ जि गुबुन जायगायाव जेरै जौगाखांहोदों बेबादिनो जोंनि ओनसोलखौबो गासैबो बिथिङाव जौगाहोगोन होननानै जों आसा फारियो। दा जोंहा बुंनांगौ जेबो गैया। जोंनि दुखु सुखुखौ बिथांमोनहा फैनानै नुफैनानै जि समाव हाबा मावनांगौ बेखौ मावदों। जों जोबोद गोजोननाय दं। जों जेब्लाबो बरायो आरो फैगौ समफ्राव थिग बेबायदिनो गोदान सरखार दानानै जाहाथे बे ओनसोलखौ गुबुन जायगायाव जेरैखि जौगाखांहोदों फरायनाय जेरै गोग्गो सावस्रि लाखिनाय आरो गोबां बिदिनो आबादनि बिथिङाव जेरै जौगाहोदों बेबायदि जौगाहोथों बेखौ जों आसा फारिनानै जों बेखौनो बुंबाय। गोजोन्थों। बिथांमोना जोंनि बे बुरसारा थाइखाजरा BCDCनि आन्दाराव थानाय जोंनि बे बुरसारानि बे गैयाब्लाबो जोंनि दानथक रड LP स्कुल टु जोंनि आवजारगुरि लामा बे लामाया गामिनि लामाया दैनि दैज्लां बोथोरावहाय थाबायनो थाखाय बिराद खस्थ'मोन। दिनैहाय गमामायैनो जोङो गोसोखौ मोजां मोनदों। मानो होनब्ला जोंनि श्रीजुत सार रन्जित बसुमतारी EM लेन्ड एन्ड रेभिनिउ मिनिस्टार बिथांखौ जोङो बुहुरसारा गामिनि जानानै जोङो बे साबायखर होदों। मानो होनब्ला बिथाङा जोंनि खस्थ'खौ नुनानै बिथाङा दिनै गावनो जोंनि बे बुहुरसारायावहाय JCB आरो ट्रेक्टर बेब'स्था खालामनानै नायदो नोंथांमोना बे लामाखौ दिनैहाय मथा मथि साधारन बाला अन्थाइ गारब्लाबो हयथ' बिराद दिनैहाय मोजां जाबाय। दिनै बेखायनो जोंनि बुरसारानि गामिनि आंजोंहाय नै साखाथि बाखाथि दङ महिलाफोरबो दङ बिथांमोना जोबोरै गोसो गोरबोजों हामबाय होदों बे समावहाय। मानो होनब्ला बे लामाया मोजाङैनो जाफुंबाय। गैयाब्लाबो 2 किल'मिटार जोंनि बुरसारा टु आवजारगुरि लामा बे 2 किल'मिटार लामाया दैलां हालाङावहाय बिराद खस्थ'मोन। खिन्थु दिनैहाय जों नुनो मोनबाय सारनि EM सार रन्जित बसुमतारीनि दैदेननायावहाय बिथाङा जोंनो अनसुंथाइ बे लामा खोनायावहाय जोंनो गोबाङैनो साबायखर जों बावनो सानदों। बिथांखौ जों गोसो गोरबोनिफ्राय गामिनि जानानै आङो बिथांखौ बिसेस आं हामबाय होनाय थाबाय। EM सार बिथांखौ नोंथांमोना गोबां बाख्नायबाय। थारैनो नोंथांमोना BTC बिसायख'थियाव EM रन्जित बसुमतारीखौ बिजाथि महरै मोनफिननो हास्थायो नामा? निस्सय बे सोरखौबा जोङो रन्जित बसुमतारीखौल' बाख्नायनाया जानाय नङा। मानो होनब्ला जायनो पाब्लिकनि थाखाय सेवा खालामगोन, जायनो पाब्लिकनि थाखाय मावगोन, बिनि थाखायनो निस्सय जोङो हेफाजाब होगोन। निस्सय दिनै रन्जित सारा जोंखौ बे बुरसारानि खस्थ' मस्थ' लामा सामानि नुनायखौ बिथाङा जोंखौ नुनायखाय जोंखौ हेफाजाब होबाय। बिनि थाखायनो फैगौ बिसायख'थिनि इलेक्सननि समाव निस्सय जोंनि बे बुरसाराया बिथांजोंनो जोङो नांगौ समाव जोङो हेफाजाब होगोन आरो फैगौ दिनफ्रावबो जोङो बिथांजोंनो जोङो अरायसम जोङो हेफाजाबाव जोङो होबाय थागोन। थेंक इउ।